যত মিডিয়া রং খানা যে বিএনি একটা গ্রুপ অলজয় ত্রিপুরানি গ্রুপ খানা হাতাই কতর কাসনা হনে খানাকা পুলিশ রংनि মাধ্যমে খানাকা হাতাই কতর কাসনাইতে रेल लाइन बो कासुनाय हनै आं बरनो आह्वान खायो नरंनि मिडियानि बिसिंथि खायो खानानि बन प्रत्याहार खायनानि बागै खानानि जदिनो बन प्रत्याहार खायाखै आइन केबन फुनो याकाग्ला आइननि लामा थानाय हंगाय एक्शन नाजांनाय जदिनो नरंनि कोनो कक थाखाय आं बै फाइमालाय मनो आंनि दगा खुलकजक दङ नरंनि बागै सब समय नंनि बागैनो कक लाम बिसिंथि खायो जेकुनो सामुं कक लाम बिसिंथि खायनो जत समस्या समाधान ब्लक खायो रास्ता अवरोध खायो कोनो दिन समस्या समाधान हइया आबानि बागैनो नरंनो आं नरंनो आह्वान खायनाय मिडियानि बिसिंथि खायो जे खानानि जे बन खानानि जे रेल अवरोध दंमोनि म जत नर प्रत्याहार खायदि आं नरबो आसुंनाय नरंनि जे समस्या दंमोनि जों नायनाय आं मुख्यमंत्रीनोबो सागा जे बंनि जे समस्या दंमोनि समाधान खायनानि बागै मुख्यमंत्रीबो सागा म नायनानि बागै खाना नरंनि बिसिंथि आं आह्वान खायो खानानि जे बन प्रत्याहार खायदि नियाखाय आइन केमनो फुनो रेहाय रिगला आइननि लामा थानाय आइननि लामा थानाय शुधु बन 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 हनै बन खानानि स्टूडेंट दङ रुगि दङ अनेक इमारजेंसि काम दङ शुधु बन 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 बायसिमिनो जत समस्या समाधान हइया आबानि बागैनो तिनि जारा तिनि खाना जे बन खायना रंना आं कबकनाय नर बन ता खायदि इयाखाय एक्शन सुरुंनाय इयाखाय एक्शन सुरुंनाय एक्शन सुरुंनाय खानानि सिमिनो ओंखाय नरक बन बन खायो बन बन बायसनो समस्या समाधान गया जदिनो कोनो कक लाम दहाखाय टेबिल लो फायनाय आचंलायनाय हामबाय।